गावनि सैथोआव बेखायनो होनदों आंनो सैथो आंनो लामा आरो आंनो नोंथारगौ आंनि अनगायै रावबो नोंसोरखौ बासायनो हाग्रा गैया होननानै बुंदों बाव जात्रा पुस्तकखौ मा होनगोन एक्स'दास होनो नामा 32 नि 33 नोरोगा माबायदि बावहाय हेल्थ नोरोगनि बिखय बावहाय बुंदों दे नोरोगा ओरैबायदि खाथ्रा अरुणाचलनि सासे आइजोखौ नोरोगाव लांदोंमोन बे आइजोखौ जेब्ला नोरोगाव लांदों आङो बावहाय हारा हाफायाव 7 दिन फास्टिं थाहैदोंमोन आरो बे आइजोखौ इसोरा होनदोंमोन आं जि सोरगो आरो नोरोग नोंनो खोन्थादों बेखौ नोङो मन्दलि थांनानै टेस्टिमनि है नाथाय बे आइजोआ टेस्टिमनि हैयाखै सिरि थाबाय थादों आरो बे थाबाय थानायखाय इसोरा मा खालामखो बिनि उदैयाव बिस खालामबाय बिस ना आरो धोनिखाय बे डक्टरनाव थांदों भेलर थांदों दिल्ली थांदों बोजों थांदों किन्तु इसोरनाव फास्टिं प्रेयार खालामाखै लास्टआवहाय बियो बेवहाय हारा बानो जायगायाव फास्टिं प्रेयाराव फैबाय फास्टिं प्रेयार फैनायाव सार ओके अनब प्रार्थना করে দিবি होनना बुंदों आंखौ एसे प्रार्थना खालामनानै होदो होनना बुंदों आं जेब्ला प्रार्थना खालामना होदों आं बेखौ मोनसे भिजन नुबाय हे मेडाम नोंनि बे उदै सानाया ओरैनो सायाखै बे इसोरनिफ्राय जादों नोंहा माबा मोनसे इसोरनो खोन्थानांगौ दं नों खोन्थायाखै बेनि थाखायनो नोंनि बे बेमारा जादों होनना बुंबाय आं प्रेज द लर्ड अब्ला बे गाबबाय आंनो ओरैबायदि दर्शन होदोंमोन इसोरा बे दर्शनखौ आं खोन्थायाखै जाबाय उदैयाव जेबो गैया अल्ट्रासाउन्ड कारेन्ट गासैबो नायजोब्बाय जेबो बिनि उदैयाव गैया बेमार गैया खालि ओरैबायदि सायो आरोखि ओमफ्राय सानसेखालि बेखौ माने ओरैबायदि गोदो उन्दु होबायनो अफिसनिफ्राय थांनानै जेब्ला बे 3थासो समावहाय गोदो उन्दुहैबाय मुस्रि खोंनानै बे समावनो बेखौ सोरगोआव लांदों जाहैबाय आरो सोरगोआव लांनायाव बेखौ ओइदिनखालि रावबो बिनि न'आव फैयाखै दिनै नै दाबायदि 3थानिफ्राय गाबोन एकदम मोनाब्लिसिम बियो बिसिनायाव उन्दुदों जाहैबाय ओइदिनखालि रावबो फैयाखै बेखौ सोरगो आरो नोरोग फार्स्टआव बेखौ लांनानै मा खोन्थाहैदों नोरोगखौ खोन्थाहैदों नोरोगा ओरैबायदि मोनसे बिदिनो बिराद जिसुआ लांबायनो पर्दा गोनां बे पर्दा खोमसि ओरै रुम बिदिनो बोखारनाय लोगो ओरैबायदि गेसाव दुर्गन्ध थानो हाया आमनिफ्राय बे ओरै रुम दंनो बे रुमावहाय मानसिखौ थोन माने थुसु दोनदों आरो बेवहाय सैतानफ्रा नेग्राफ्रा एकदम त्रिशुलजों ओरै सुबाय थायोनो ओरैबो थुयो माने दलदखौनो थानो होआ आरो ससे थांलायबाय बेवहाय आरोबाव नुहैलायबाय ओरैबायदि हाब्रु दोलो बाव बेदलाव गिदिर दं बेदलावफ्रा बिसोरखौ थै सोबगासिनो दं आरो ससेयाव थांलायबाय जिबौफ्रा बिसोरखौ ओरैबायदि माने अरगासिनो थेवबाबो थैया प्रेज द लर्ड बिदिनो नुयै आरो गावसिनि गामिनि सासे मानसिखौ नुहैबायनो बे गाबगासिनो दं खनायावहाय गाबगासिनो दं अब्ला बेखौ होनदों आंखौ बासाय अननानै अब्ला बे होनदों बे मानो नोरोगाव फैखो होननानै बेहा नोरोगाव फैनाया 19 बोसोर पास्टर मावदोंमोननो बियो ओमफ्राय दखम भागखौनो होआखै थाइथाम ना माल' होदोंमोननो बे दखम भाग होयैनि थाखाय बियो बेवहाय थाहैनांदों अब्ला बे खालि ओरैल' दांनो मोनदोंनो आरो बेखौ ना आखायाव जिसुआ नायनोनो होआ ब्लद लाङो बेखौ खोन्थाहैबाय उनावहाय एकदम अरनि सालाय बावथ' एकदम ज्रुम गारदों आरो गावदों बावहाय अरबो जोंगासिनो दं आरो बावहाय सुगासिनोबो दं नाथाय थैया प्रेज द लर्ड बयबो गाबख्रावदों लास्टआव बेखौ खोन्थाजोबखांनायनि उनावहाय जिसुआ आरो सोरगो रायजोआव लांबाय सोरगो रायजोआव लांब्ला ओरैबायदि समायना रमायना फुलजों समायनाय आरो रंजानाय बयबो खुसि बयहाबो ड्रेसफ्रा गुफुर गेदेर उन्दै जबो रंजानाय बेवहाय मोनहैनाय लोगो बियो थांफिननो गोसो गैला होनदों नाथाय लास्टआव बेखौ नुबाय 3 मानसिखौ बिसोरखौ लांदों होनदों बेवहाय मोनसे फाल्ला गिदिर सनानि फाल्ला दोनदों होनदों लास्टआव लांनानै बिसोरखौ सुदों होनदों आरोना सासे बोराय खानाय गोमोन दारि गोमोन बेखौ सुबाय बेहा माने फाल्लाया एकदम बारासो जाबाय माने इसोरनि खामानि मावनायखाय बेखौ डाइरेक्ट सोरगोआव हाबहोबाय आरो नैथि आइजोखौ नायबाय बै नैथि आइजोआ ख्रिस्टान जानानैबो
गिर्जा बे बाप्तिजम लाखांनायनि उनावबो बे मोजां गिर्जा हाबाखै मोजां थेंक्स होआखै मोजां टाइट्स होआखै बिनि थाखायनो आरो बेबिचार मावबाय बेनिखायनो डाइरेक्ट बै एन्जिलफ्रा ओरैबो हमनानै बै गोथौ हाखराव गारफ्लांबाय अब्ला बियो गाबख्रावदों आयौ होननानै जेब्ला गाबखावबाय अब्ला बै मेदामा नुबाय आया आंखौबो बिदि गारगोन नामा आज्लंनानै नाहरदों जाबाय आरोखि बे आंखौबो गारसनगोन नामा होननानै अब्ला बियो होनबाय बेखौ आरोबाव फाल्लायाव सुबाय ओजोंबो नङा एकदम गेजेराव थाबाय अब्ला बै इसोरा होनदों जाबाय नोंनि नामाथ' जिबन पुस्तकाव दङ नाथाय नोंहा दा इसोरनि गोबां खामानि मावनांगौ दं बेनिखायनो नों पृथिबीयाव थांनानै आं जि नोंनो दर्शन होदों बेखौ मानसिफोरनो खोन्थाहै प्रेज द लर्ड बे मोनहैनानै थांखांनानै उनाव खोन्थायैखाय बेखौ उदैनि बिस बेमार खालामनानै होबाय प्रेज द लर्ड लास्टआव जेब्ला बे टेस्टिमनिखौ खोन्थायो अब्ला बिनि बेमारा ना मुलि ना मा एक सुटकियावनो हामबाय प्रेज द लर्ड बेनिखायनो जों दिनै किसुमान इसोरनि रिभेलेसन इसोरनि खोन्थानायफोरखौ जोंनो खोन्थानांगौ अब्ला जोङो सोरगो रायजोआव थांनो हागोन प्रेज द लर्ड दिनै समा गैथारैखाय आं बारा बुंनो थांलिया लास्ट मोनसे बुंनानै फोजोबनोसै आइजाया 66 जिसयानि 66 नि 24 हेल्थ सोर बहाय नरकआ माबायदि जों बेखौ मोनसेखौ नायनानै लास्ट माबानोसै ओमफ्राय आं लर्ड साफाराव हमगासिगोन जिसयानि 66 आरो 24 बैस्रा फंबाया एसे फरायना हरगोन नामा बर'नि बेखौ आंना माने गिदिर बाइबेल गैया जायखिया सोरबा सासे फरायबानो जागोन दे बर'नि 24 नि आरो बिसोरो ओंखारलांनानै आंनि आयेन बारसिनाय मानसिफोरनि सह'फोरखौ नुगोन मानोना बे सह'फोरनि एम्फौफ्रा थैनाय नङा बिसोरखौ खामनाय अराबो गोमोरनाय नङा आरो बयबो मानसिफोरनो लागै बिसोरो मुगैजाग्रा जागोन Okay, thank you, praise the Lord. अब्ला जों नुबाय नोरोगाव जिथुनाखि बेदलावफ्रा एम्फौफ्रा ओरै हाबगोन ओरै ओंखारगोन बे थैनाय नङा खालि मानसिखौ खालि माने दुखुल' होबाय थागोन बेनिखायनो जों दिनै जोंनि मेन थांखिया जाबाय जों ख्रिस्टियान जानानै जोंनि मुङा बे जीवन पुस्तकाव दिसनजादोंना दिसनजायाखै रिभेलेसननि बहाय 21 नि 11 निफ्राय जों नायब्ला बहाय जों मोननो हादों आरो 20 नि 20 नि 11 निफ्राय 25 पदसिम जायनि मुंफ्रा जीवन पुस्तकाव दासिमबो दिसनजायाखै बिसोरो सोरगो रायजोआव थांनाय नङा होननानै बेनिखायनो जोंनि मुंखौ सोरगो रायजोआव दंना गैया जों गावनो गावखौबो आनजाद नायनांगौ टेस्ट नायनांगौ आरो जों इसोरनाव प्रार्थना खालामनांगौ आरो इसोरा नोंथांखौ खोन्थागोन थेंक इउ गड ब्लेस इउ इसोरा बयनिबो सायाव बोर आरो आशीर्बाद थाथों धन्यबादसै हामबाय